Hello guysमोन आं दिनै हायनारियाव बेरायनो नागिरदों हायनारियाव मर्निं वाक खालामनो नागिरदों मर्निं वाक हायनारियाव नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब खालामना होदो रायजोफोर बिराद दुखुथियालै मानसिया आङो रावबो साबस्क्राइब खालामना होआ बे माइ बारिया गासिबो आंनि जोब बै माबानिफ्राय बै फेरेंगा बानाय बेनिफ्राय ओरै बै लावथुबथुबसिम नोंथांमोन साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर हायनारियाव बेरायहैनो नागिरदों आरो आं माइ हानायखौबो देखायगोन मालाबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होबा दे कासिक'ट्रा चिरां डिस्ट्रिक्टनि सबसे नाम्बार 1 माबा जायगा बेयो नोंथांमोना नायदो मर्निं वाक खालामनाय आंनि हायनारि पार्क हायनारि नोगोर कासिक'ट्रा चिरां डिस्ट्रिक्ट बेरायफैनोबा गासिबो बेरायफैनोबा पार्कआव ओरैबो लामा दं ओरैबो दं